हेलौ लोगोफोर, दिनैनि स्ट'रिया जागायजेनो सानै हिनजावसाफोरजों लोगोसे जायनि मुङा सिमा आरो टीनामोन। सानैबो उन्दैनिफ्रायनो जोबोद लोगोमोन आरो सानैबो उन्दैनिफ्रायनो एखे लेगे थायोमोन। सानैयाबो बिमा बिफा गैजा रोङामोन, बिनिखायनो बिसोर सानैबो जोबोर अनज्लायलायोमोन। दिनै सिमाया पार्कआव जनानै टीनाखौ नेगासिनो दंमोन। थाबैनो टीनाया बैयाव फैनायसै, नाथाय सिमाया बिनि सायाव जोबोर रागामोन। मानोना बियो लेट जानानै फैदोंमोन आरो लोगोसे गावनि गोसो थोनाय हौवासाखौ लोगोआव लानानै फैदोंमोन। सिमाया टीनाजों लोगोसे पार्कआव सम थांहोनो लुबैदोंमोन, नाथाय टीनाया बिखौ नाइट क्लाबाव लांफानो नागिरदोंमोन। टीनाया बिखौ जोबोर बुजायनायनि उनाव सिमाया बिनि खोथाखौ लानायसै, जायनि उनाव बिसोर साथामबो क्लाबनि फारसे थांनो हमनायसै। दसे समनि उनावनो बिसोर क्लाबसिम सहैयो। क्लाब सहैनानै सिमायाथ' दाबसे जायगायाव जयो, नाथाय टीनाया गावनि लाभार जयजों लोगोसे जौ लोंनो हमो। जौ लोंखांनायनि उनाव सानैबो डान्स खालामनो हमो, नाथाय बिसोर सानैबो बिदि खालामनायखौ सिमाया एसेबो मोजां मोनो। बेयो टीनाखौ गुबुनजों बिदि खालामनायखौ जेब्लाबो सहायनो हायामोन। मोसायै मोसायैनो टीना आरो जय सानैबो क्लाबनिफ्राय बायजोआव ओंखारलाङो। सिमाया क्लाब सिङाव जनानै बिसोर सानैखौ बायजोआव ओंखारलांनायखौ नायहरबाय दंमोन। ओजोंहाय जय आरो टीना सानैबो कार पार्किंनि जायगायाव सफैबायमोन। जयआ गावनि गारियाव जनानै गिबियावनो निसा लानो हमो आरो उनाव टीनाखौ अननो हमो। जौ फेनायनि जाहोनाव बियो टीनाजों लोगोसे उल्थां फाल्थां खामानि मावनो हमो, जायखौ नुनानै टीनाया जोबोर गिनो हमो। बियो जयखौ रायनानै जोबोर थाबैनो गारि सिंनिफ्राय ओंखारो। थिग बे समावनो जयाबो गारिनिफ्राय ओंखारनानै टीनाखौ जोबोर गाज्रि रायनो हमो। खैफोदखौ नुनानै टीनाया थरसे रड दिखांनानै लायो। नायनायावनो जयआ टीनाखौ हमख्रबनानै बिनि आथोनाव गावनि देन्थाखौ सोनो नाजायो, नाथाय थिग बे समावनो टीनाया बिनि सायाव एटेक खालामो। टीनाया जोबोर गोसायै बिनि खर'आव बुना होयो। टीनाया सानो जे जयआ दा बेहुस जाबाय होननानै, नाथाय जयआ फिन खेबसेबाव उथिखांनानै टीनाखौ खर'आव गोसायै हमो। बेबायदि समावनो सिमायाबो बेवहाय मोनफैयो आरो सिमाया रडखौ हमनानै जयनि खर'आव बुना होयो। बियो जयनि सायाव जोबोर रागा जोंदोंमोन आरो बियो रागा जोंनानैनो जयखौ जायगायावनो बुयै बुथारो। दा सानैनिबो सिगाङाव जयनि गोथै सहआ गोलैनानै दंमोन। बिसोर सानैबो जोबोर गिदोंमोन। दसे समनि उनाव बिसोर गोथैखौ बैयावनो दोननानै बिनिफ्राय खारलांनायसै। दा स्ट'रिया हायनोसो मांखोनि उनाव गंसे मार्केटनिफ्राय जागायजेनो। सानैबो बैहाय फैनानै गंसे दुखान खुलिनानै लाबायमोन। सिमाया बे समाव दुखानाव दंमोन आरो गुबुन फारसेथिं टीनाया गावनि गोदान गोसो थोनायजों लोगोसे जागायगासिनो दंमोन। दिनै गोदान गोसो थोनायनि मुङा बबीमोन। दसे समनि उनाव गावनि आथोननि बिदैखौ दिहुनखांनानै टीनायाबो सिमानि सेराव फैयो। सिमायाबो मिथिखाबायमोन जे टीनाया गावनि बिदैखौ दिहुनना फैबाय होननानै, बेनिखायनो बियो बिखौ बुजायनो नाजायो जे जों बेवहाय गोदान फैदों आरो जों हौवासाफोरनिफ्राय गोजानाव थानो नांगौ। नाथाय टीनाया बिखौ बुङो जे बबीआ सासे मोजां मानसि। थिग बे समावनो बबीआबो बिसोरनि सेराव सहैयो। बेजों लोगोसे बिनि लोगो जेकआबो बिजों लोगोसे फैफादोंमोन। जेकआ सिमाजों फ्रेन्डशिप जानो लुबैदोंमोन, नाथाय सिमाया बिखौ माना खालामो। ओजोंहाय बबीआ लुबैदोंमोन जे बियो टीनाजों लोगोसे अरायबो इन्जय खालामनो मोनबाय थायो आरो जेकआ सिमाजों लोगोसे। नाथाय सिमाया ना बबीखौ मोजां मोनोमोन ना जेकखौ। दसे समनि उनाव सिमाया गावनि न'आव दुगैगासिनो दंमोन। सिमा आरो टीना सानैबो गंसे फिसा न'आवनो थायोमोन आरो न'नि बाथरुमा न'निफ्राय बायजोआवमोन। ओजोंहाय टीनाया दा बबीजों लोगोसे दंफायोमोन। सानैबो लोगोसे गंसे बाराव जलायनानै जौ लोंगासिनो दंमोन। टीनाया बिनो फोरमायगासिनो दंमोन जे सिमाया बिजों लोगोसे उन्दैनिफ्रायनो थाफायो आरो बियो आंखौ जोबोर मोजां मोनो। दसे समनि उनाव बबीआ टीनाखौ दोननो थाखाय बिनि न'सिम फैयो। टीनाया दिनै जोबोर जौ लोंना लाबायमोन, बेनिखायनो बबीआ बिखौ गावनि कारजों दोननो फैयो। सिमायाबो टीनाखौ बायजोआव नेखानानै दंगासिनो दंमोन। बियो टीनाखौ न' सिङाव थौनो थाखाय बुङो, नाथाय टीनाया लुबैदोंमोन जे बबीआबो बेजों लोगोसे न' सिङाव थांफायो आरो हराव गावजों लोगोसे उन्दुफायो। सिमाया गले बुजायनायनि उनाव बियो न' सिङाव हाबफैनायसै, जायनि उनाव बबीआ बैनिफ्राय थांनायसै। न' सिङाव हाबफैनानै सिमाया टीनानि देहाखौ साफा खालामनो हमो। टीनाया जोबोर गोलोमदोंमोन, बेनिखायनो बिनि गोलोमदैखौ हुगारनाया गोनांथिमोन। टीनानि मोदोमखौ हुगारनायावनो सिमाया जोबोर गुदुं जाखाङो। बियो गिबियावनो बिनि थाइनै नारें खमलाखौ हमनो हमो आरो उनाव गावनि आखाइनि जादुखौ दिन्थिनानै बिनि गुफायाव आसि सोनानै बिखौ गोजोननाय होयो। अखानायै फुङाव बबीआ बिसोरनि न'आव थाङो। सिमाया जेरैनो बिनि सेराव फैयो, अब्ला बबीआ बिनो फोरमायो जे मैया हराव टीनाया एसे गोबां जौ लोंना लाफ्लांदोंमोन, बेनिखायनो आं सानो जे बबा बिनि देहाया गाज्रि जायाखैथ' होननानै, बेनिखायनो आं बिनि थाखाय ब्रेकफास्ट लानानै फैदों। सिमाया जेबो बुङासै आरो बिनियाव टीनाखौ सोङो। बबीआ फोरमायो जे टीनाया दुगैगासिनो दं। बिखौ बुंनानै बियो सिमानो कफि लोंनो होयो आरो बे समावनो टीनायाबो दुगैखांनानै फैनायसै। बियो बिसोर सानैखौ बुङो जे आं जि गाननानै फैनि। बेखौ बुंनानै बियो न' सिङाव हाबफैयो आरो जि गाननो हमो। बेनि गेजेरावनो सिमायाबो बिनि उन न' सिङाव हाबफैयो। टीनानि सोलेरखौ नुनानै बिनि सोलेरा माबा माबि जानो हमदोंमोन। जानो हागौ बियो टीनाखौ अननो लुबैदोंमोन, नङाब्ला बियो बिनि समायना सोलेरखौ नुनानै मेगन सागासिनो दंमोन।
टिनाया जि गानखांनायनि उनाव साथामबो एखे लगे ब्रेकफास्ट खालामनो हमो। बबीआ जा ब्रेकफास्ट लानानै फैदोंमोन बियो जोबोर टेस्टी जादोंमोन। नास्ता खालामखांनायनि उनाव बबीआ बैनिफ्राय थांनायसै आरो थांखांनायनि लोगो लोगोनो सिमाया टिनाखौ बुङो जे बबीआ जोंनि न'आव फैनायखौ आं मोजां मोना। बियो बिदि बुंनायाव टिनाया बेखौ बुंनायसै जे बबीआ नोंनि जानो लागा गुमै। दा सिमाया बेखौ बुजायनो हमो जे जों सानैबो सासे मानसिखौ बुथारखोमानानै बेवहाय थाफैदों। बिनिखायनो जों सोरबा सासे मानसिनि सायाव एसेबां थाबनो फोथायनो नाङा। नाथाय टिनाया बिनि खोथाखौ मोजां मोना आरो बिनि खोथा बुंनायफोराव ध्यान होआ। दसे समनि उनाव बबीआ बिसोर सानैनि न'नि बायजोआव दंमोन। बियो मबाइलजों सोरजोंबा रायज्लायगासिनो दंमोन। नाथाय सिमाखौ नुनानै लोगो लोगोनो बियो फनखौ दोनो। सिमाया जेरैनो बिनि सेराव फैयो अब्ला बियो बिनो फोरमायो जे आं टिनाखौ लोगो हमनो फैदों। सिमाया बुङो टिनाया उन्दुगासिनो दं। सिमाया बिदि बुंनायनि उनाव बबीआ बिनि सोलेरखौबो नायनानै बाख्नायनो हमो। सिमायाबो गावखौ बाख्नायजानानै खुसि जायो। बे समावनो बबीआ बाथरुमाव थांनानै हासुनो हमो। बिनि हासुनाय आवाजखौ खोनानानै सिमाया गरम जाखाङो। बियो सिरि सिरि बबीनि उनथिंजाय फैनानै गसंफैयो। बबीआबो बेखौ गावनि उनथिंजाय हरखाब नुनानै शक जाखाङो। दा सिमाया जेबो बुङासै मात्र गावनि आखाइजों बबीनि देन्थाखौ हमना लायो। बबीआबो गावखौनो गाव कन्ट्रल खालामनो हायासै आरो बिबो बिजों लोगोसे जागायनो हमो। नायनायावनो सानैबो ओरैबायदि गरम जालाङो दि जे बबीआ गावनि देन्थाखौ सिमानि आथोनाव सोना होयो। ओजोंहाय टिनायाबो उन्दुनायनिफ्राय सिखारबायमोन आरो गुबुन फारसेथिं बबीनि देन्थाया सिमानि गुफायावमोन। टिनाया सिखारनाय लोगो लोगोनो दुगैनो थाखाय रेडि जायो। बियो जेरैनो बाथरुमनि सेराव फैयो अब्ला बियो बिसोर सानैखौ बिदि गाज्रि हालोदाव नुनानै आसरित जाखाङो। टिनानि रागा जोंनायखौ नुनानै बिसोर सानैबो जोबोर थाबनो गावसोरनि जिखौ गाननो हमो। टिनाया सिमानि सायाव जोबोर रागामोन। सिमाया बेखौ बुजायो जे आं नोंखौ जोबोर मोजां मोनो आरो आं नोंखौ बबीजों लोगोसे थानायखौ मोजां मोना। बिनि खोथाखौ खोनानानै टिनाया बिखौ नों फाग्लि जाबाय नामा होननानै बुङो। बियो बेखौ गाज्रि रायनानै बबीजों लोगोसे बिनि न'आव थांनायसै। दसे समनि उनाव बबी आरो टिना सानैबो डिनार खालामगासिनो दंमोन। बबीआ बेखौ बुजायो जे आं नोंनि आरो सिमानि गेजेराव थानाय फ्रेन्डशिपखौ सिफायनो लुबैयाखै। आं नोंसोर सानैखौबो हाबा लानो लुबैयो जाहाथे नोंसोर सानैबो एखे लगे थालायनो मोनो। टिनाया बिनि खोथाखौ मोजां मोनखाङो आरो बियो सिमाजों लोगोसे बे खोथानि सोमोन्दै रायज्लायनो थाखाय राजि जायो। अखानायै टिनाया सिमानि सेराव फैनानै बुंफैयो आं बबीजों हाबा जानो थांगासिनो दं नाथाय आं नोंखौबो गारनानै थानो हाया। बेनिखायनो आं सानो जे जों सानैबो बबीखौ एखे लगे हाबा लानि जाहाथे जों जयै थाजाबनो मोनो। टिनानि खोथाखौ खोनानानै सिमाया शक जाखाङो नाथाय बियो टिनानि खुसिनि थाखाय बे खोथायाव राजि जानायसै। दसे समनि उनाव टिना आरो बबीआ जौ लोंगासिनो दंमोन। टिनानि बुंनायाव सिमायाबो बिसोरनि सेराव फैबायमोन। जौ लोंहोलांनो बबी आरो टिना सानैबो जा गरम जायो जे बिसोर सानैबो सिमानि सिगाङावनो गावसोरनि जिखौ बख'नो हमो। बिसोरखौ जि बख'नाय नुनानै सिमायाबो गावनि गाननाय जिखौ खुनो हमो। दा साथामबो सुरु जानो हमो आरो बबीआ सानैनिबो गुफानि स्वादखौ लानो हमो। जेरैनो बबीनि आथोननि फेदाया गयो अब्ला बिसोर सानैबो हिनजावसाया बबीखौ बुथारो। एक्चुअली सानैबो हिनजावसाया मिथिखाबायमोन जे बबीआ जयनि बिफानि थाखाय खामानि मावोमोन होननानै। जयआ बैनोमोन जायखौ कार पार्किंआव बिसोर सानैबो हिनजावसाया बुथारदोंमोन। जयनि बिफाया बिसोर सानै हिनजावसाफोरनि सायाव खिथेर लानो नागिरदोंमोन। बियो बबीनो जोबोर गोबां रां होदोंमोन जाहाथे बियो बिसोर सानै हिनजावसाखौ फुस्लायनानै बिसोरखौ बुथारनो हायो, बिसोरनि जिउखौ बरबाद खालामनो हायो। नाथाय हिनजावसाफोरा थिग समाव बबीनि सैथोखौ हमना मोनो। बेनिखायनो बबीआ बिसोरजों बुथारजायो। स्ट'रीनि जोबथायाव दिनैसिमहालागैबो बिसोर सानैबो एखे लगे जयैनो थायोमोन आरो गावसोरनि गलाखौ सालायगासिनो दंमोन। अब्ला लोगोफोर दिनैनि स्ट'रीया एसेनोसै आरो स्ट'रीखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दा बाव लोगोफोर। गोजोन्थों।